आंनि बे तिलाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे दिनैनि टपिकआ जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ नुबाय, बे फट'खौ नुबाय। नैबे फट'आ बर' आइजोखौ हमना लांदों CRPFआ। बर' आइजोखौ CRPFआ हमना लांदों आरो सेंग्राखौबो पुलिसा हमना लानानै थांदों। मानो हमना लांखो सानैखौ? बे जाहोना जाहैबाय मानो हमना लांखो? बिसोर दिल्लीयाव बनसोन मोनसे धरना होनो थांदोंमोन। बे धरना होनायाव आयेन बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ पुलिस आरो CRPFआ दिल्ली गभर्नमेन्टआ हमनानै लाना थाङो। बे भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो। आंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो, जाहाथे गोदान आरोबाव भिडिअ लानो फैनो हायो। थेंक इउ, गोजोन्थों।